Hi लोगोफोर, welcome back to my family vlog YouTube channel. दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बैग्रि जानायनि आरोना, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों। बोथोराव जानाय, बोथोराव ओंखारनाय फिथाइखौ जोङो एसे जानानै दिन्थिलांनोसै नोंथांमोननो। भिडिअखौ नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो ना मा बुङो। आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो स' नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट बोथोरनिखौ जों जासिगोन आरो आइसक्रिम जानो नामा जाया आवसाव आंनि फटा फोननायाव फुलाबाय नामा फुलायाखै बेखौ लाबाय दायो जासिगोन जों मोननानै माने जानो लुगै दाखालि जादोंमोन खननै। बोथोरनि बुस्थुखौ बोथोराव जानांगोनो, बेनिफ्राय जानो लुगैबाय दं। नै थाइनैसो खननानैबो लाबाय आं, गोसो जाबा दायो जासिगोन। ओमफ्राय आब' मिनुटियाथ' गामला लाखादों थुनानै थुनांगोसोलै, एसे गोथांखौनो जर जबस्थि जांख्रियो नामा पागल? थुनानै जांख्रिना नुदो बिराद लुफियाथार नै गोथां गोब्राम एकदमबारे जांख्रिलाबायनो जोबखाथारथोंसै होननानै जेनेबा मोनजाथारनाय नंला होननाय रखम। ini गाफ्रोमसै आइजोखौनो दायो दुन्दियाजों बानलुजों देनानै लाबाय आरोना, बिराद गोथाव जासिगोन। दा देबाय बेनिफ्राय एकदमबारे गोलोमफ्रुलायनाय जानोसै। एबार नोंथांमोनाबो नायनानै जानो लुगैलायसिगोन। सोर सोर जानो लुगैदों जाबाय। बहक ना mana masih? Kami kan. Ayam kita. Ini kadang kita siapa? कल क्या लाने के लिए गया? मोबाइल नया लाया ऐसा लाया? मोबाइल नया लाया नहीं आया tadi pasangan dapur pakai मोबाइल बाइड है ना बारात भी जैसे ऐसे लाइट दिया है। नहीं समझा क्या बात कर रहे हैं आप? लगे एकदम ईमान मानो ना हो। मेरा सिम खराब हुआ था सर, डॉक्यूमेंट क्या पूछने गया है तो आया नियत नहीं मिला, वीडियो देखने नहीं मिला। अल्लाह खाना भी नहीं खाया, सो के उठ के पूरा आँख साक फूल गया है। अभी हो गया। प्रीति से सिम लिया है, रिचार्ज किया है जिया शांति। अभी फिर नया सिम लेने के लिए आया, पापा नहीं है, नया पापा का नाम से लिया था मेरा सिम। 2-3 दिन ऐसा ही रहना पड़ेगा। अरे बा तो सुबह में भी फिर नेट खत्म हो गया ये सब कुछ। गाने से नहीं यूज नहीं करता है, जब मांगे करने से गया गुस्सा से ऐसा बोल दिया ना, तब भी उसको गुस्सा आ गया। नहीं करने से माँ बना लगे तो बहुत क्या लगता है ना, ऐसा बोलने से नहीं मानने से भी नहीं सुनता है ना, क्या करेगा। ये देखो ये ब्रदर को ना, ये हमारा जमीन स्टाफ है, अभी दुबई में है ना, किसी ने इनको ऐसा लंबा चेयर जो ऐसा बैठा है ना सीढ़ी में, ऐसा पे गिरने से कैसा होगा, किसी ने चेयर हटा दिया, मैं गिर गया 2015 में। हाँ मैं बेहोश हो गया, तो पूरा अंधेरा हो गया मेरा हाथ, तो मैं बेहोश हो गया था। वो उसको शायद गाली दिया है डॉक्टर लोग ने, ये क्या उसको किसी ने मजाक किया था, वो बेड रेस्ट किया नहीं, फ्री ट्रीटमेंट दिया हॉस्पिटल। तो नहीं होने से देखो मेरा कितना पैसा जाता है, इसलिए तो मेरे घर पेन होता है, नहीं समझ जाता। ये भी नाड़ थी इसके
तो पूरा दुबई में लंदन में अभी फिर से मैं को क्या नर्स करने के लिए क्या बीए बोला था नहीं yang ये को लेमिनेट करेगा